अबस्था खाराब नै सोर भगवान आयु जागोन ना नै गावना गोराथार हनै ओइ छोरो एफाग्रो जानो नाङा माबा जायो गथ'आ गथ' नायलाय ना हमग्राया नायानो गैजाबाया ओरैयानो जि ना हमोनो नै जेखाइ खबाइ लाखालायबावबायसो मोसानाय खिथाहर बैयाव लोगोफोर होननानै खिथाहर बिफ्राबो ना जमदों ने जि मोजां हानाय बार खोलो खोलो दै स्राय स्रायनो जा मोजां नुदों नै अख्रांखौ मोजांखा ने ना लायो ने फेन लायदो थां खिला होबाय थां मागैया जे गोबाव थासिगोन नायनो आंखौ खैबार थिनदों नोङो नै खामानि थिनबाबो दाय जायो रुवाथियानो बिदि जायोनो आरो जोंहानि रुवाथिसो जाबायगोन नोंसो हाबाया जानांगौ जाखो खर' खाजोना गदाय बे खालामबावलाय नायनो बेलाय आयौ खालामबावलाय आबै देलाय दै एसे लाना खालामलाय दे बुरि मानसि दै गांगाहाम आयौ दे खालामो दे दसाय आंबो खालामगौमोन होननाय जादों आइ बिदि खालामनायाव गोसो थाबाय बेनो रोंथारसै ए दसायनो बेनो दैखौ दा नांगौआ दैखौ मानो गाज्रिखौ माबा सोदेरनालाय दे खनसे खालामबावलानो लाथारगौसो ने दे आया हाथायानो गैया नै आयु हाथायानो गैया जेबो खालामनो गुमा दावराय आया गुमा दावराय फिसाजोआ बिफानो हरहाय बिफानो सिगांनिया बेने ini mama नांगौ जिबिथानि हौवाया हान्थु गोलावा माबादों आलि दानगासिनो哎呦我的妈！ खामानि मावबाय नालाय सिरिनो सोरखौ गोसोखांनायमोनथाय दाम गोसानि गारि बायना देखायगौ होननाया माथो नों बोरारायखौसो सालायबाय जानांगोन गंसे गबाय दां बबे गबायथ' आरो गंब्रै ना माल'सो बख'नानै दोनदोंमोन आं गबाय बोरायराय जाबायना गोबाव जाथारबाय नालाय आयु सुनांसिगौ नै दाम गोसानि गारि बायना आंबो देखायगोन हालेवनांसिगोनलाय दिनै लास्ट जोबनायालाय जोंहा आमथिसुवानि सिगाङावनो जोबखादों ओमफ्राय खोथिया थिलि दंबावो आरो माइब्रा एसे जोसा एसे गायबावनो नागिरदों बे सरनाय खादा थुग्लावनि ज'आ नै
जाय माबा हिनजाव गोदान लाबोबावबायसो हाबा जाबावसिगोनसो नै जाना खोथिया थिलि दंबावो गायनो नै खोथियाया माइब्रा एसे जोसा एसे हाजो फारि मिनिनायाबो जायासै लानोनो जायासै गाखोलायनो बेयाव ओंखायनो बे मासे मोनो खोमाहाय होननानै ना हमदों ना हमगासिनो बेयाव खोन्था बारसिंखानो खांख्राइबो माब्रै माबा ना गिदिर जाखांफैदो नै बोनाङा दे खांख्राइ मानबाय मोजां खेब दलर खेब नै नाया masih ada ya dan gitu नै थांदो नाखौ लांदो थां नै बिथाङा हालेवदोंमोन आरोना दायो गोदेरांलायबाय जि ना हमबाय जों बेयाव आयु बिखुनजो बिहामजो खांख्राया आइ खांख्राया नै हमा दा गोदोना साजोब्बाय आंखौ फै नाङा खांख्राइखौ लाया हाय नाया जि मेंबाय आहा आयु नै बेलाव अरजागुलायबाय आङो नै जोंना खांख्राया जिबिकाया हमाखैनो एम्बुआबो नारजि बुदां गासोमदां आं ना हमनाय ल'आनो गोदोना बिखुं साजोबलायबाय जि बारसिनखादों आं नाखौ नालाय जोमैया अबस्था खाराब नै सोर भगबान आयु जि मेंबाय सचिनबो हाब्रु नांजोब्बाय नै आयौ मा ना हमनायखौ नायदो बुरजा मोनबायलै मथा मथि जाबाय दिनै हाजिराया बैयावलाय बेयाव दंबावो ना गैला हालेवबाय माने जांख्रानि थाखाय 6 दबलसो दंबावो आरोना माइब्रा जोसा गायनो थाखाय बै वासुं खाथियाव दङ खोथिया नै बेनो आरो ओमफ्राय बेखौ माला गायनाय जायो र' बैहायबो दब्लायब्रैसो दङ बेहाय दब्लायथाम गिदिर आरोना बिगासेयानो जाफ्रामगोनदां गासैजों बिगासे जाफ्रामगोन गासैजों ओमफ्राय दा ओंखाम जाहैनोसै बिराद मेंबाय हालेवनानै ओमफ्राय ट्रेक्टरखौ पावार टिलारजोंसो हालेवदों नालाय आङो ओइ नै दा नैबे दोनफैनांसिगोन आं पावार टिलारखौ दिनै हालेवदोंमोन माबायदि जाखुमाबाय हाम्फैया संनानै हारसिं स्रुब स्रुबनो नै
लारु सावनानै हारसिं ख्रेब ख्रेब जागासिनो आखलानो लहाथार आखलानो लहाथार आखलानो लहाथार हारसिं जाखुमालायबावो खावनानै मोनसे जानाय नायदोंमोन आरोना जानाय ना भिडिअ खालामफैखुमालायबावो आंखौ टेस्टि जामारगोनथ' दे माबा संदो दुगैनानै संख्रि साजों लोंसै नै मा साया फैदों नोंलाय आं दासो मोनसे जानो नायदोंमोन मेकआप स्टार्ट खालामाब्रा बिला साइज नुथारदों माथो दाफामदोंथ' आरो लोदोदो जाबावबायसो नै आमोखिया फिसा गिदिरबाबो नायदों नोंसोरो एसे बेलेग जानोसै आंबो ज'लै भिडिअ बानायनो ओमफ्राय आं नुवाखैनो बा गावासो भिडिअ बानायनो होननायखाय धनिस्काया नों बानायगोन भिडिअ बानायगोन नोङो हा मेगि जानाय चेलेन्ज दावदै जानाय चेलेन्ज बानायगोन नामा नोङो हो र' फै मा फै हेलौ दे इसे हेलौ एभ्रिवान हेलौ दे इसे हेलौ एभ्रिवान होन दे होन हेलौ एभ्रिवान नै होननो रोंखाबाय जोंना धनिस्काया हेलौ एभ्रिवान हेलौ Haliunayao थारदों मागामुगु जाथारदों हारामुनिया ना नोंबो जागोन मामा हो जायालै नै थाम्फैयाबो अख्लायगासिनो जिबिकायाबो जागासिनो नै नांखालाबायो मैयाबो नांखाजोबदों फिसायानो लादुर बानायनानै होखा फिसानो गेफेखौ खालामो नामा हो एसे मैरु गुरै जागोन ना नै गावना गोराथार हनै सोलो एफाग्रो जानो नाङा माबा जायो गथ' जायो दा ओंखामसो बांसिन जायो मानो जायोनो खाबाय होननांगौ दै दंलायो आइ माबा बायदि जालायदों नोंनासो मालाय र' सिथाबदोंलै मोस्रोम दंलै हनै गोथाव ना मामा जानो हामा लुगा हामदो मिनिलायबावो मासे आरो होननो रोङा मेथाइ होजायासै जिबिकाया ओमफ्राय मेगन सालायलायबावो दाउस्रि बिमा मानैया नै गुमा जादों धनिस्कानिखौ जाजोबगारबायब्रा सालाफ्रा धनिस्कानिखौ सेख'नानै जाजोब्बायनो हारामुनियाबो जायाल' होनो जासिबा जोंनाव फैनोनो आं बेखौ जाया होनग्रा गायनो होबाबो गायनो रोङा नै नों गायदों बिराद साइसनि जोगोनाराबो नायलाय सोरानि ओमफ्राय सुनिल मोनानि एसे साइसखा